Hello guys, welcome to Asumi Basumatari vlog. Asumi Basumati vlog. Sunodon गासिबो बरायबाय सु लोगोफोर आङो दङ जोंहा गुवाहाटीनि माने नर्थ गुवाहाटीनि कटा बाजार गामियाव दङ स आदै लानियाव दङ जोंहा आदै माने मादै आरो मादै लानियाव आङो थाफैदों स लोगोफोर दिनै जोङो दा थांनो ओंखारदों मादै मोननिनो बिसोरनि बाहागिलाहा माने न'नि मदाय होदों स दा जों बेखौनो जोङो माने न'नि मदायावहा बयखौबो ओंखाम जानो लिंदों नालाय फुजा होनायखाय स दा जों थांनो ओंखारदो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना लोगोसे नायदो आरो बे जाहैबाय कटा बाजार नि गामिनि नुथाय नैबे बिसिनि गामि स बिसिनि गामिखौ आं नोंथांमोननो जेसेबां माने हायो एसेबांनो देखायलांनोसै देखायजोबनो हायाबो जानो हागौ टटेलि मुथुते दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बे गामिनि मानसिफोरा कटा बाजारनि बांसिनानो बर' गोजा नै कटा बाजारनिया बिसोरनिया मा होनो खेराइ फुजा आरिबो खालामो बर'नि गासै फांसन खालामो नाथाय बिसोरनि गाननाय जोमनाया बर'नि माबाया एसे खम आरो ड्रेस पाति खिन्थु रायलायनायाबो बर'खौनो रायलायो दा नै जों नैबे जाहैबाय गौरिपुर टु नर्थ गुवाहाटी फैनाय रास्ता दा जों गौरिपुर साइडजों नैबे जाबाय इसोरनि कलेजनि फिल्ड माने आरो कटा बाजारनि दा जोंनिया मेन रास्ताथिं थांगासिनो दङ बैथिंजाय गौरिपुर थांनो नोंथांमोननो एसे देखायबाय दा न'खौ मोनहैयाखैनो ada tinggal senai na ang ting kung sisi जादों ओरैनो भिडिअ खालामदों लामाया फाइनेलि लोगोफोर दा जों जाय न'खरनो फैनो गोनांबो बिसोर न'खौ मोनफैबाय दा नैया दा माने जोङो दसे जहैनोसै नै दा लोगोफोरजों दसे जनाय समावनो बुट गाजि होफैबाय ओमफ्राय साहाबो होफैबाय आरि बोरमा आरो लकेलजों जालाबाय न' गोगोम जाना फैनाबो दानिया फुजा जानानै फैबाय आदा न'खरसेनियाव गाइस दा नैहा मादैमोना आरो फिन हाबा जानो थांनो ओंखारफिनदों हाबा फिसा न'खरसेनियाव आं थांलियासै हालिया आरो आं थांनो अभार जाबाय आंनिया जानाया बोथिब्रै जाबाय दिनै आङो दा हराव जाबा आरो बोथिबा जागोन आरो खिन्थु लोगोफोर दा एसे उनावहा जोंहा मादैलाहानि माने दादानि बिनानाव हरनाय दङ बिसोरनो थांगोन गामियावनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगा जोबाखैनो थांनो ओंखारबाय नैया एबार साइड मर इउट्यूबर फाले बाय बाय दे उनके लाइबा दे हाय लोगोफोर आङो मादैमोनजों थांनाय जादिया मोनानाखाय मादैमोना दहायो नोंथांमोना देखायखादोंमोन ना हाबा फिसा जानो थांदों ओमफ्राय दायो दा आं बुंखादोंना जोंहानि माने मादैनि आदैनि बिनानाव लानियाव थांदों माने बिसोरनावबो मोनसे माने माबा दङ आरो मोनसे मा होनो हाबा फिसा जागोन आरो उनावहा बेनि थाखायनो एसे माइमेबो हैथ'दों आरो स' लोगोफोर बे टाइमावनो आङो दा बावैसो माने राजा खुंगुर इउटुब चेनेलनि बिराद गोदै इउटुबार आं नायो गेजेर गेजेर बिनि चेनेलखौ माने दा बिनि बिनानावनि सरि बिब'नि हाबामोन
So हाबानि भिडिअ पार्ट 1 खौ मैया नायखांबाय दिनै पार्ट 2 खौ नायदोंमोन आङो बिराद मोजां जादों भिडिअआ very nice माने full details माने जि visual दङ ब्रह्म धोरोमजों हाबा बादिनो बर'नि माने बाथौ धोरोमजों प्राय एखेयानो मात्र धोरोमा जेनेबा हमसानाय जाहैबाय आरो बाखि नेमखान्थिफोरा एखेयानो प्राय बेनि बादै सुमान नायनानै आं इमोसनेल जाबाय गाबनोबो ओंखारबाय आरो मा बुंबावनो लोगोफोर सानसेबाबो हिनजावसाफ्रा न'खौ गारनानै थांनो गोनां जायो बिमा बिफा बाय बाहागिखौ मा बुंनो आरो थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आंबो बेखिनियावनो फोजोबनोसै फिन मोनसे गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोन खुलुमबाय बाय बाय